खुलुमबाय आंनि इउट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिसआव नोंथांखौ बरायबाय। गोदान डिस्ट्रिक्ट दानाय, गोदान डिस्ट्रिक्ट दाबिनाय बा महकुमा दाबिनाय बा सदर थावनि दाबिनाय बेबायदि माखासे गोदान कनसेप्ट जोंनि बर'फोरनि गेजेराव जोनोम जाबाय नङा होमबा। गोदो गोदायनिफ्रायनो जों बेबायदि दाबि खालामनो रोंबोनांगौमोन, नाथाय जोङो रोंबाखैसै। गोबाव जाबाय, नाथाय जों दा बे बाथ्राखौ मिथिबाय जे गोदानै जिल्ला सोरजिनाया मानो जोबोर मोजां बा जोबोर गोनां, बे बाथ्राखौ जों दा मिथिबाय। बेनिखायनो बर'फोरा आथिखालाव माखासे गोदान गोदान जिल्ला दाबिनायखौ स्टार्ट खालामनो हमदोंसै आरो बेयो मोनसे जोबोर मोजां नेरसोन। आं सानो जोंनि हारिनि सुबुंफोरा जौगानायनि जि कनसेप्ट, जे माबायदि डेभेलप जानांगौ, जोङो डेभेलप जानो गोनांबा जोंनि माखासे बिथिङा, राजखान्थि बिथिंखौनो बुं, जग्राफिखौनो बुं, पलिटिकेल इस्युखौनो बुं, बायदिसिना बिथिङा माबायदि जानांगोन बे बाथ्राखौ जोङो बुजिबाय। बेनिखायनो दिनै गोदान जिल्ला बा जिल्लाखौ रिअर्गेनाइज खालामनाय बे बाथ्राफोरखौ साननो सोलोंबाय। गोदो गोदाय नाथाय बे बाथ्राफोरखौ साननो रोङाखैमोन, माखासे नांलाय खमलाय खालामनानै जोंनि दिना थांदोंमोन। तामुलपुरखौथ' फोसावखाबाय, बेबायदिनो गसाइगावआबो जिल्ला जायोबा, बिजनियाबो जिल्ला जायोबा, बेबायदिनो भेरगावआबो माने जिल्ला जानो ट्राइ खालामदों नङा होमबा। भेरगाव एरियानि सुबुंफोराबो बेनो हलंगिलिनि बाथ्रा फैबाय, सनितपुर जिल्लानि दाजाबदेरनायनि बाथ्रा फैबाय। बेबायदिनो गोदान गोदान जिल्ला सोमजिनायनि लामायाव बा दाबि खालामनो हमदोंसै जोंनि सुबुंफोरा। स' बेयो मोनसे जोबोर मोजां नेरसोन होननानै आं सानो। गोदान जिल्ला दानायनि ओंथियानो जाहैबाय मा? डेभेलपमेन्ट। जौगालु हाबाया स्पिड जानाय, फास्ट जानाय, माखासे जौगालु इनफ्रास्ट्राक्चारनि जोनोम जानाय, डाइजेस्टार मेनेजमेन्ट, हेल्थ मेनेजमेन्ट, सोलोंथाइनि बिथिं, बायदिसिना बिथिं, अफिसाव माखासे बजा, खामानिनि बजा बेफोरो खमायनाय, बेबायदिनो गोबां इस्युफोरा मा जायो? सल्भ जानायनि लामायाव फैयो गोदान जिल्ला दायोबा, बा बेबायदिनो गोदान महकुमा दायोबा, बेबायदिनो गोदान सदर थावनि दायोबा, एबा डिस्ट्रिक्टखौ जुदि नांगौ बायदि रिअर्गेनाइज जुदि खालामोबा। थामहिनबा गोदान जिल्ला दानायाव माखासे एडभान्टेज दोङो। नोंथांमोननो मोनसे बाथ्रानि जुदि फोरोंगिरिफोरनि बिथिंखौ बुङोबा, साफ्रोम साखरियाला माने दरमा मोननो गोनांबा बिसोरनि जि दरमानि बिल, बे बिलखौ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव थांना हैनांगौमोन। अदालगुरियाबो हैनांगो, बाक्सायाबो हैनांगो, चिराङाबो हैनांगो। बेथ' जोबोर डिस्टेन्स। स' बेवहाय मा डिस्टेन्सनि इस्यु जाबाय, टाइमनि इस्यु जाबाय, माने लेट जाबाय गासै खामानिया। आरो माखासे खामानिनि बजा जागोन। एसेबां मोनब्रै डिस्ट्रिक्टनि खामानिखौ मोनसे डिस्ट्रिक्टआव मोनसे जायगायाव मावनांगौ जायोबा बेथ' आल्टिमेटलि डेभेलपआ स्ल' जाबाय होननानै मिथिखा। स' बेबायदि माखासे इस्युफोरा मा जायो? सल्भ जायो गोदान जिल्ला दानाय लोगो लोगो। आरो गोबां बिथिंखै, सोलोंथाइ बिथिंखौनो बुं, साखरिनि बिथिंखौनो बुं, हेल्थनि बिथिंखौनो बुं, मेडिकेलनि बिथिंखौनो बुं, सब बिथिङावबो मा जायो? खामानिफोरा फास्ट जायो। स' गोदान डिस्ट्रिक्ट दानायनि ओंथियानो जाबाय मा? डेभेलपमेन्ट। जौगालु हाबाया मा जानाय? गोख्रै जानाय। फंसे सोदोबजों बुंनांसिगोन, जौगालु हाबाया गोख्रै जानाय। नाथाय नोंथांमोन आं दिनै बै जौगालु टपिक्सखौ सावरायनो फैयाखै। नोंथांमोन आं दिनै डिस्ट्रिक्ट मोनसे बानायनायाव मा डिसएडभान्टेज थानो हागौ, थानो हागौसो दे, थायाबो जानो हागौ। बै डिसएडभान्टेजखौसो आं नोंथांमोनजों सावरायनो थाखाय फैदों। जे डिस्ट्रिक्टखौ बानायबानो जाया, बा बानायबानो जे डेभेलपबा जागोन बिदि नङा। बेखिनियाव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे डिस्ट्रिक्ट मोनसेखौ माब्ला गोदानै बानायनाय जायो, मा जाथायखौ लानानै, मा कारनखौ लानानै गोदान गोदान डिस्ट्रिक्टखौ बानायनो गोनां जायो सरकारा, बेखौ नोंथांमोन आं खिन्थागोन। खायसे थासारियाव एरियाखौ नायनानै, कमिउनिकेसनखौ नायनानै, जग्राफिखौ नायनानै गोदान डिस्ट्रिक्टखौ बानायनाय जायो। जेरै हिल्स एरिया जायोबा मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम सहैनायानो बहुत टाफ जानो हागौ। स' हिल्स एरियायाव मा जानो हागौ? फिसा फिसा जायगाखौनो मोनसे डिस्ट्रिक्ट खालामनो गोनांबो जानो हायो। स' बेबायदि माखासे जग्राफिकेल कन्डिसनखौ नायनानै, माखासे पपुलेसनखौबो नायनानै, जुदि पपुलेसना ओरैबायदि बुरजा, बै माखासे सुबुंनि खामानि मावनाया मा जानो हागौ? प्रब्लेम जानो हागौ। जुदि एरिया बहुत गेदेर, ओरैबायदि गुवार गेदेर, माने मोनसे जायगानिफ्राय बेखौ सामलायनायाव जोबोद प्रब्लेम जायो, अब्ला बेबायदि बिथिङावबो मा खालामनो हायो? जिल्लाखौ फिसा खालामनो गोनां जानो हायो। थासारिखौ नायनानैबो खालामनो गोनां जानो हायो, बा माखासे दाबिखौ नायनानैबो बेखौ खालामनो गोनां जानो हायो। बा ओरैबो जानो हागौ, पलिटिकेल इस्यु, माने राजखान्थि बिथिंखौ नायनानै, इलेक्सनखौ, भटनि बिथिंखौ नायनानै, माने भटखौ नायनानैबो मा खालामनो हागौ? बेबायदि डिभाइड खालामनो हागौ। स' बेबायदि माखासे बिथिं थायो, इन्टारनेल बिथिं थायो, जायखौ नायनानै मा खालामो? गोदान डिस्ट्रिक्ट खालामनाय जायो, बा गोजाम डिस्ट्रिक्टखौ मा खालामनाय जायो? सोखावनाय जायो, माने फिसा खालामनाय जायो। आरो बेबायदिनो डिस्ट्रिक्टनि इसिङाव रिअर्गेनाइज खालामनाय खामानिखौबो मावफुंनाय जायो। नोंथांमोना मिथिगौ जेरै दिल्लीया मोनसे इउनियन टेरिटरि, बेवहाय मा? 7 लकसभानि मेम्बार इलेक्ट जायो नङा होमबा।
आरो बेबायदिनो एमएलए आबो 70 नङा होमबा 70 नाथाय दिल्लीनि एरियाखौ नोंथांमोना मिथिगौ बेयो जोबोर खम जोंनि बिटिआर निख्रुइ बियो माने 8 गुन फिसा होनबाबो भुल गैया 7 गुन 8 गुन फिसा नाथाय बेवहाय एमएलए आ जोबोर गोबां मानो बेबायदि जादों नोंथांमोनाथ' साननो हागौ इमान फिसा जायगायाव माने एमएलए आ माने 65 नि बारा माने 70 नङा होमबा आरो एमपि आ बेसे 7 नाथाय आसामाव बेसेबां एमपि दं नोंथांमोना मिथिगौ आसामनिफ्राय बेसेबां एमपि इलेक्ट जायो नोंथांमोना मिथिगौ 14 जन नङा होमबा नाथाय आसामा दिल्लीनिख्रुइ बेसेबां फान गिदिर दिल्लीनि एरिया बेसेबां कालिया बेसेबां 1484 बर्ग किलोमिटार नाथाय आसामनि कालिया बेसेबां एरिया बेसेबां 78,000 सामथिं बर्ग किलोमिटार अब्ला आसामा दिल्लीनिख्रुइ बहुत गिदिर नाथाय आसामाव साबेसे एमपि 14 दिल्लीयाव बेसेबां 7 अब्ला बेबायदि बे बिथिङाव नोंथांमोना मा नुखो होमबा बेवहाय एरियाखौ नायनानै जायाखै हा दब्लायथिखौ नायनानै जायाखै बेवहाय पपुलेसनखौ नायनानै जादों स' सुबुं अनजिमाखौ नायनानैबो बे जानो हागौ स' बेबायदि माखासे बिथिंखौ नायनानै मा खालामो डिभाइड खालामो आरो ओरैबो जानो हागौ माखासे जाति सम्प्रदायखौ नायनानैबो माब्लाबा बेबायदि डिभाइड खालामो दा जोंनि बेलायाव साननो गोनां बेनो मा बिथिंखौ लानानै जिल्लाफोरखौ डिभाइड खालामनो थांगोन बेसो सबसे गिदिर इस्यु ना डेभेलपमेन्ट इस्यु ना सम्प्रदायनि इस्यु ना गादबनायनि थांखिजों ना मानि थांखिजों दा माखासे गोदान गोदान डिस्ट्रिक्टखौ बानायनो थांगोन जोंथ' दा मिथिया माबे थांखिजों माने डिस्ट्रिक्टफोरखौ सोखावगोन बा फिसा फिसा खालामगोन बा डिस्ट्रिक्टनि सिङाव रिअर्गेनाइज खालामगोन माखासे कन्स्टिटुयेन्सिखौनो बुं बा भिसिडिसिखौनो बुं पन्सायतखौनो बुं जोंनियावथ' पन्सायत गैया बिटिआरआव नङा होमबा आउट अफ बिटिआरआवसो पन्सायत दङ स' बेबायदि माखासे बिथिंखौ माबायदि रिअर्गेनाइज खालामगोन माखौ नायनानै खालामगोन बे मोनसे साननो गोनां बिसय जानानै फैदों मानो होनोबा एसे जुदि गोरोन्थि जायोबा सोरबा मोनसे सम्प्रदाया मा जानो हागौ हारिया जातिया मा जानो हागौ माइनरिटिबो जालांनो हागौ स' बेबायदि माखासे इन्टारनेल बिथिं थायो बे इन्टारनेल बिथिंखौ जों मिथिया बे इन्टारनेल बिथिंखौ बेफोराव बुंजायाबो नङा होमबा आरो माब्लाबा मा जानो हागौ बे गोदान जिल्ला दानायनि थाखाय माखासे नांलाय खमलाय गाज्रि मोनलायनाय हिंसा हिंसिबो जानो हागौ गुबुन गुबुन माने जातिफोरनि गेजेराव सम्प्रदायनि गेजेराव मा नांलाय खमलायबो जानो हागौ रायट सृष्टि जानो हागौ नङा होमबा बेबायदि गोबां इस्युबो जानो हागौ स' डिसएडभान्टेजबो नोंथांमोना मिथिगौ 1912 मायथाइयाव लर्ड कार्जना माबायदि बंग सोखावनानै आसामखौ बंगजों दाजाब नागिरदोंमोन माने दानि बांलादेशजों दाजाबदेरनो नागिरदोंमोन नोंथांमोनाथ' बे बाथ्राखौ मिथिखागौ जे आसामखौ बांलादेशजों दाजाब नागिरदोंमोन जुदि बांलादेशजों दाजाबनायमोनबा दिनै मा थासारि जागौमोन नोंथांमोना मिथिखागौ स' लकप्रिय गपिनाथ बरदलै बिथाङा जाबायदि प्रटेस्ट खालामदों बिथांनि टीमा माने बिथांनि हानजाया बा बेबायदि माखासे माने गुनि गियानि सुबुंफोरा बै समनि जाबायदि प्रटेस्ट खालामदोंमोन जायनि जाहोनाव आसामखौ बांलादेश दानि बांलादेशजों दाजाबनो हायाखैसै थिग नोंथांमोना बेनिफ्राय मा बुजिना मोनो जारिमिननिफ्राय मा बुजिना मोनो जारिमिनखौ जोंनो मानो नांगौ जे जारिमिना जोंखौ माबा मोनसे गियान होयो बै जारिमिन बादियै दिनै जों गोदान डिस्ट्रिक्ट माखासे सृष्टि जानो थांबाय दं होननानै जों हमना लानो हायो बिटिआर ओनसोलाव स' बै गोदान जिल्ला माखासे दानो थांनायाव जोङो माखासे इस्युखौ जुदि नोजोर होआबा जानो हागौ जोंनो माइनरिटिबो जानो हागौ बा जोङो इलेक्सननि समाव मा जोंनि भटआ भेलुलेसबो जानो हागौ स' बेबायदि बिथिंखौ जों नायनांगोन बेबायदिनो आरोबाव गोबां बिथिंखौबो जों नायनांगोन जेन माने हार्म जाया खहा जाया बे बिथिंफोरखौबो नाहरनांगोन होननानै आं सानो थामहिनबा बेवहाय डिसएडभान्टेजआ थाहैबाय मा रिअर्गेनाइज्ड इस्यु माने डिस्ट्रिक्ट गोदान जि जागोन जा जिल्ला गोदान जागोन बेयाव माबायदि रिअर्गेनाइज्ड खालामगोन माखासे कन्स्टिटुयेन्सिखौ एमसिएलएनिखौनो बुं भिसिडिसिखौनो बुं बेफोरथ' निस्सय रिअर्गेनाइज जागोन एसेबाबो नङा होमबा बेफोराव माबायदि खालामनांगोन बेबायदिनो मेजरिटि माइनरिटिया मोनसे गिदिर इस्यु थाहैबाय सोरबा मेजरिटि जानो हागौ सोरबा माइनरिटि जानो हागौ गोदान जिल्ला दानायाव सोरबाथ' मेजरिटि जानो हागौ सोरबा माइनरिटि जानो हागौ सोर मेजरिटि जाथावना बा सोर माइनरिटि जाथावना बेखौथ' जों बुंनो हालिया एबा सोर मेजरिटि जानाया मोजां जागोन सोर माइनरिटि जानाया मोजां जागोन बेखौथ' जोंनि रायजोआसो सानसिगोन नङा होमबा जेन इलेक्सननि समाव बै भटआ ओरैनो भेलुलेस जाया बेखौ नोजोर लाखिनाया मोजां जागोन बे मोनसे पलिटिकेल इस्युबो जाहैबाय नङा होमबा आरो बै पलिटिकेल इस्युआसो बुंनो थाङोबा बबेबा मोनसे हारिखौ मा खालामगोन स्ट्रंबो खालामगोन स' बिनिखायनो जोङो पलिटिकेल इस्युखौ नायनानै डिस्ट्रिक्टखौ सोरजिनाया मोजां होननानै आं सानो बे जाबाय आंनि सानना लानाय नोंथांमोना मा सानो मिथिया जिल्ला गोदान बानायनायाव आरोबाव मोनसे बाथ्राया थाखमाय मा डमिनेट गादबनोबो नागिरनायबो जानो हागौ नङा होमबा ओरैबायदि माने जिल्लाखौ जोङो बानायबाय बबेबा मोनसे हारिखौ गादबखाबाय ओरैबायदि बानायबाय जग्राफिखौ ओरैबायदि डिभाइड खालामबाय
माने हा बाहागो ओरैबायदि बाहागो खालामबाय जिल्लाखौ ओरैबायदि बानायबाय बबेबा मोनसे सम्प्रदाया मा गादब जानोबो हागौ गोदान जिल्ला बानायनाय मिन्स राजखान्थि बिथिङै गादब जानाय आरो राजखान्थि बिथिङै गादब जानायनि ओंथियानो जाबाय मा समाजारि बिथिङै गोदोलांनाय बेबायदिबोथ' जानो हागोन स' बे बिथिंखौबो नोजोर होनांगोन दिनै जोङो बेसेबा दावहा नांनानै बेसेबा बिग्रायनानै बिटिआरखौ मोनबोदों आरो बै बिटिआर ओनसोलाव बा बै बर'लेण्ड ओनसोलाव जुदि बर'फोरानो माइनरिटि जाफिननो गोनां जायोबा बेनि समान आरो दुखुनांथाव जेबो गैया स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नङा माबा मोनसे गियान मोनबाय आरो जुदि गियान मोनबायबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम आरो चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै हो लोगोसे अल बेल आइकन जि ओंखारगोन बेखौबो थुनो दाबाव स' थेंक इउ